बे आथिं गोलाव अखाया दासो हागाबाय। हेलौ सनिया मा खालामदों? दङ माथो खालामबावनो आरो गावहाबो थाब फैला आंहासो दानि साहा फुदुंनानै लोंनांगौ जादों। आयालाय? आयालाय आरो मा सिं सानाय आथिं सानाय उन्दुना दं। माबा सनिया। औ मायो मोस्रोम बाजै? माबा मा? माबालै माबालाय मा? सनिया नोङो बिमानै जासिगोन। मा? आं बिमानै जासिगोन? माने मोस्रोम बाजै नोङो बिमा जासिगोन नामा? आगै आं बिमा जासिगोन आरो नोङो बिमानै। आयौ मोस्रोम बाजै नोङो थगायदोंसो खोमा। आं बिमानै जासिगोन आयौ। नंमारगौ मोस्रोम बाजै हो नंमारगौ? सनिया आगै नोङो बिमानै जामारसिगोन। आं बिमानै जामारसिगोन आयौ। Yes, आं बिमानै जामारसिगोन आयौ आं सिमां रोखोमसो मोनबायहाय। आंखौ खम आनै होननानै गाबसिगोन ना आंजों खम गेलेगोन ना आरो आंजों खमसो थांफानो ओंखारगोन बे। बिमानै जानाय मोनगोनखाय आंहा खुसियावनो माने मोस्रोम बाजैखौबो दोनहोनो बावगारबाय। आइयालाय मोनथिदोंना मोनथियाखै आइनो खिन्थाहैनो र'। मायो बाजै माबा आइनो खिन्थादोंना खिन्थायाखै? आइनो खिन्थाथ'वाखै थांना खिन्थाहैनाय। र' खिन्थाहैनो आंहा खुसिखौनो लाख'नो हायाखै बाजै। खुसिखौनो लाख'नो हामाराखै आं मा खालामलांबाय। दे लाखि आंहा आइनो खिन्थाहैनोसै। आदायाबो मोनथिबायबा? मोनथिबाय दे। दे लाखिथ' आंहा आइनो खिन्थाहैनि। दे। Yes. आंहा बिमानै जामारसिगोन। आइदै रहर आइदै सिङा ओरैबायदि साखादों। बे बिहामजोआबो दाबो फैनो जाथ'वाखै ना मायो? दिनैलाय माथो सानथाममानि जाबाय। हाबा जाखांनायनि उनाव आरो बिमानि न'आव थाहैबाय थाबा जागोन नामा? हाबा जाखांनायनि उनाव आरो बिमानि न'आ न' नंला बिहाव बिखुनजोनि न'आसो न'। माखौथ' मा सप्तासे मानि थानांगौ जाखो? आयै मोनसे मोजांथार खौरां नोङो मोनथिदोंना मोनथियाखै? मा मोजां खौरांहाय? आयै नोङो बिबै जासिगोन। मा? आयै मोस्रोम बाजैया प्रेगनेन्टनो। नंमारगौना नंमाराहाय? नंगौ आयै नंगौ नोङो बिबै जासिगोन आं बिमानै। आंथ' खुसिखौनो लाख'नो हायाखै आयै। आयौ हाबाब आं बिबै जामारसिगोन। आयै औ हाबाब आंजों खमसो गेलेगोन ना आबै होननानै। जोंलाय आंजों नोंनिख्रुइ आंजों बांसिन गेलेगोन बियो ओमफ्राय आं जेराव थाङो बेयावनो थांफानो ओंखारगोन बियो। आयै आं सकआव थांना फैनो र'। आदा दिनै एसेबां मोजां खबर मोनदों गल्ला लाबोदे। गल्ला? औ आदा नोंलाय माथो बिफा जासिगोनलै हा? ओमफ्राय आङो बिमानै ओमफ्राय आइया बिबै। जागोन दे लाबोफागोन। बेसेबा खुसि मोनबायहाय आंथ' दा मोखांखौसो नायनो लुबैसोबायहाय। हौवासा जागोन ना हिनजावसासो जागोन? हौवासा जानाय मोनबा हामगौमोन। आंनिबा हौवासाबाबो जेबो नङा हिनजावसाबाबो जेबो नङा जेखि जाया एकदमबारे जोंफोरबायदि साफा गुफुर समायना जानांगौ आरो। साफा गुफुर समायनाखौथ' आंनोबो नांगौ र' थेवब्लाबो हौवासा जानाय मोनबा हामगौमोन आरोहाय। जेखि जाया हौवासाबाबो हिनजावसाबाबो जेबो नङा जेखि जाया थाब जानांगौ। आंहा गेलेनो मोनबानो जाबायहाय। औ आंबो बेसेबा नायनो लुबैथारबाय फिसौनि मोखांखौ। फिसौनि मोखांनो जेनेबा हौवासायानो जाथारगोन आरो। औ आंनिबा हौवासायानो जाखागोनहाय। आंहा इसोरनियाव बोर बिबाय थागोन हौवासा जानायनि। ओमफ्राय आयै एकदमबारे समायना गुफुर बेफोरबायदिबो हौवासाबानो जागोन नामा? एसे गुफुरबो जानांगोन समायनाबो जानांगोन। जोंहालाय माथो गोसोम असाइस मानसि रावबो गैखाया समायनायानो जाखागोन आरोलै आरो गुफुरानो। एसेनो आदाया खमसो सिं खुसि जादोंना जोंफोरनि सिगाङाव खुसिखौ दिन्थिलायाखै आरो। आंखौ आनै होनना गाबज्रिसिगोन बारा दिन गैला। सनिया जा खुसिखा बिमानै जानो मोनसिगोन नालाय। हाय बयबो खुसि जासोदों जोंबो आरो। ओमफ्राय बिखुनजोआलाय मा खुसि जादोंना जायाखैबा? जादों खोना जायासो जागोन दे फिसौ मोनसिगोन नालाय।
साहा लोंफैदो साहा जाबाय टिलुआ सकआव थांनाया मोनफैबाय गला लाबोबाय मा जानो नोङो गासैखौबो लाबोजोबदों टिलुआ इजबा टिलुआबो बेसेबा खुसिहाय बिमाय जानो मोनगोनखाय टिलुआबो बेसेबा खुसि जाथारदों न आब' दे फैदो साहाफोरा लोंफैदो गुसु जागोन नोंसानि मादैखौबो लिंनांगोनलै जोंहा आयाबो मोनथियाखै र' बेबो मोनथिबाथाय बेसेबां मोजां मोनखागोन फन खालामनानै लिंहराखै मानो आब' गला जानो फैगोन खोना र' आयाबो र' होमबा आङो फन खालामैनि खालामनाय आब' फैगोन दे र' आंना मबाइला टेबोलावसो गारबोदों ओमफ्राय खर' गिदिंनाया हामबाय एसे मोजां मोनदों र' आब' लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबि साननो हागौ मोस्रोमनो मानो सिन्दुर फोनाखै होननानै सिन्दुरखौलाय फोननो हायो नाथाय फिसायै फोननांगौ नालाय एसे गोब्राब जायो आरोना बेनिखायनो आं सानफ्रोमबो फोननाय जाया आरोना नोंथांमोना जेबो साननाङा दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो थुदो गलाया जाहैनोसै थुनथुनि नोंनाव फैसा दंना गैयालै फैसा दङबा थु जोंना दखानाव मेथाइ जाहैनि गैयाहाय आंनाव फैसायानो थाइसेबो गैया आं आइनाव बिबा आइया होनायानो थाङा फैसाखौनो थाइसेबो आंनोबो आरो बिसिनाव आमदानि फैसा थायो गाद थेवब्लाबो फैसाखौनो होआ आंनो मुलै सिख्लाफोरालाय अबाव थांनो नागिरदोंलै आयौ गेबगां आदासो माथो जोंफोरखौ सिख्ला होनना बुंलायदो गेबगां आदा नों माला फैगोन न'आव सप्तासेयानो जाबाय गाबोन थांलायनोसैसो ओमफ्राय नोंसोरलाय अबावथो थांनो नागिरदों जोंफोर बिदिनो ओरैनो गोदाव सोराव बेरायग्लाबायदों र' आदा दखानाव थांगौमोन फैसायानो थाइसेबो गैया मेथाइ जानो लुबैसोदोंमोन गेबगां आदा मेथाइ जानो फैसा होआखै मानो गथ'फोरनो ओमफ्राय आंनोबो हरनाय आंबो मेथाइ जानो लुबैसोदों साथामबो ज'नो थांसै दखानाव औलै गायदे आब' जागौमोन र' गायदे 20 थाखाखौ ला बिसोर सानैनोबो पेकेटसे मेथाइ बायना होबानो जाबाय जागोन दे गेबगां आदा लाबो थांखानोसै जोंहा दखानाव बे बान्दोर हुफाया गावखौनो बिराद माहाजोनसो सानना लाबाय ना माइलै फैदो गथ'फोर जोंहा दखानाव खुरखुरि जाहैनोसै गायदे आब' आं खुरखुरि जाया आं मिमिसो जागोन ओमफ्राय आङो चिप्स जागोन थु नोंसोरो जा जानो गोसो बेखौनो जानो हागोन फै गायदे आब' गथ'फोरा मेथाइ जानो फैसा होनायखाय बेसेबा खुसि मोनखादों आंहाबो गाबोन थांनो जाबायानो दा आं गाबोननो थांनो सानदों ओमफ्राय आइनो 1000सो होलांनो सानदोंमोन फैसाखौ दाथ' आंनि हिन्जावा होलांनायखौ नुबाबो दोखो जोंगोनलै नङाबा सिरि होखुमानि र' खामानि मावना फैदों फैसा एसे आरजिना फैदों बिमानो जुदि थाइसेबो फैसा होलाङाबा माबायदि खोथा जागोन होलांथारनांगोन आं सिरिबाबो दा आखायाव आंनिया 6000 फैसा दं 5000खौ हिन्जावनो होलांनोसै ओमफ्राय 1000सोखौ आइनो होलांसै नों गाबोननो थांमारसिगोन होनबा गाबोननो थांसै बैसागु जानानै थांथारनो हाया होनबा सुथि गैया सना नङाबालाय बैसागुनि उनावसो थांगौमोन होनबा नों गाबोननो थांमारसै होनबा नोङो गाबोन थांमारसैबा फैसाया आंनो होखादो गाबोन अबावबा बावगोनसो नोङो लाबो फैसा लाबो मानो बावलाबायनो बावा आं जेनेबा नों आंनो दिनै फैसाखौ होबायानो दे मा खर' जागोनखाय जेमानबाबोथ' गाबोन नों आंनो होलांखानांगोन ना अबावबा नोङो खरसासो खालामबायगोन आरो सोरनोबा होबाय बायगोन अबावबा लाबो जों कुनु बिसास गैयालै र' दिहुननि मा मोना जाजोंनो गिसिदों ना मायो गिगोनथ' र' नों होनबासो खरसिला मानसि आरो जारिनो मोननो होयो नालाय नोङो बेनिखायनो गिदों आरो आंहा आरो दहाय नोङो बे गथ' फिसा सानैलाय मानो चक्लेट बायना होनाय फैसा नोंना ओरैनो ओंखारदों नोंना 10 थाखा फैसाया गथ' फिसा सानैनो थाइबानि चक्लेट जानो फैसा हरबाय आं दे मा जाबाय देलाय बेयाव मा जाबाय होनना बुंदों 10 थाखा फैसाया ओरैनो ओंखारदों तेरिगा गथ' मानसि नालाय होबाय आरो 10 थाखा फैसा बेखौनो एसेबां नोङो मेगन सानांगौ जाबाय आरो मेगन सायाखै आं मिन्थिबाय मेगन सायाखै फैसा बुरजा थाबा बेलेग बाथ्रा जोंफोरनियानो फैसा गैया माबेलाय मालाय गथ'फोरनोलाय मानो चक्लेट बायना होलायनो बावनासो दङमोन आं जाला आं दहाय नोंखौ होनाय नुनायखौ बिराद रागासो जोंदोंमोन 10 थाखा नोंलाय माथो गायदिनोबो होदों खोनालै 10 थाखा गायदिनोलाय आरो मानो होनांगौ गायदे आंनो बिनानावलै गायदेनो फैसा 10 थाखा होबायानो दे बेयावलाय नोंहा मा अरजादों नङा मिन्थिबाय रावनोबो फैसा रानथिंनांला नोङो दाबो फैसा हर ओमफ्राय नोङो गारि भारानि थाखाय 200 लांबानो जाबाय आंनिया गारि भाराया 200 जों जाया मा 200 जों जाया होमबालाय बेसेबांथ' नांगोन 500सो नांखागोन 500 नोंसोरलाय माथो ट्रेनजोंसो थांगोन 500 मानो नांगोन आरो
एसेबां गोजान लामा 500थ' नांखागोन ना नो फैसा लाखि नो लाबो बेसां दङ बेसां 5,000 दङ दे 5,000 आयु 5,000ल' 5,000 नङाबा बेसांथ' होलांनांगौ नोंनो आं माबा साख्रि मावनो थांदों नामा फैसा गाद लाबोनो हाजिरा मावनोसो थांदों बायो आङो थेवब्लाबो 5,000ल' आरो औलै गैला एबार खिन्थु नोङो न'आव फैबाथाय 5,000ल' लाबोनो मोना दै नोङो खमसे खम 30,000सो लाबोखानांगोन दाखालिनो बुंदों आङो नोङो जेबो खरसा खालामनाङा होननानै खरसा खालामनायावबो नोंनिया 2,000सो थांबाय खोना ओइ सलं 2,000सो लाबोखादोंमोन खोना बे फैसाखौ खरसा खालामजोब्बायना आरो मानसिफोरनो रानथिंना होदोंथ' बियो आं मिथिगौ आं दाखालिनो बुंदों फैसाखौ खरसा खालामबाय थानांला रावनोबो होनांला होननानै थेवब्लाबो मानिया ना गाइदेनो सिरि होखुमादोलै बियो होखुमादोंसो खोनाहाय